बोरै गोलैफैयो बेखौ मिथिया रावबो So hey guys, जों दिनै फैदोंमोन सेसा वाटारफल नायनो थाखाय सान्दुङा नोगोद गोसा स्पटआव नुबाय जों दा नै सासेमोन जों फैगासिनो दङ मोनबाय जों दा स्पटआवहाय थांगासिनो नै सिगाङाव सासे दंबावो आरो सिगाङाव दंबावो साथामसो लोगोफोर जों दा थांगासिनो गाइस नायनो हागोन नै हाजोखौ वा गरम बिराद गरम बापरे बाप नायजाया नोगोद गरम जादों खमायाबो 30 थांखादों खोमा डिग्री सेलसियासआ नैबे गय बागान मालाय वाव गाइस नाइस आरो क्लाउडनिलाय जा मोजां क्लियार फैखादों औ जा क्लियार फैखादों मला सान्दुं गोसाखायसो बिदि क्लियार फैखादों नङाबाथ' फैनाय नङामोन स' गाइस जों दा थांगासिनो नायबाय था नोंथांमोना मोजां मोजां कन्टेन्ट खोन्थाबाय थागोन लामायाबोथ' एसे डेन्जार मोनदोंसो नै दै मोनबाय बेनो जाबाय सेसा दा जों सिङाव हाबलांगोन वाटारफल नायनो थाखाय स' नोंथांमोना आंजों थाबाय था बास नोंथांमोना सान आरोना आंजों दंफायो जोङो बेरायनो फैदों ज' लोगो नांनानै सेसायावहाय वाटारफल नायफैदों दुगैगोन जोङो एसे बिराद बरियानो आरो जानायफोरबोथ' दंखायो स' जों दा थाबायगासिनो नै गाइस नै दै मोनसे बारजेनसिगोन बे माखासे रायबो दङ थांगासिनो बिसोरबो क्लाउडा आयो दैया मासे गुसु स' गाइस जों दायो फार्स्ट दैखौ बारबाय आं बिराद दिना बिराद गरम जानायखाय दैखौबो एसे गरम जागोन सानदोंमोन आरो दैया एसे थान्दा दैया थान्दा एसे हाजोनि दै ना आङो बन बुथुमदों माने मा होनो बेदर सावनो नै चलो चलो स' गाइस थ' मोनसिगोन जोङो ससे दावखोबावनानै A few moments later. और गाइस आप लोगों ने ये देखा क्या ये टूटा फूटा आशिका निशानी तो गाइस जों दायो जानायनि जायगाखौ माने एसे मोननो थान जाबाय आरो ना माने बेयाव सिगाङाव दंमोन ओमफ्राय बैथिं थांनोबालाय जायगा दंमोन आरो ना माने ओमफ्राय मानसिफ्रा बुंजोब्बाय स' दा नै बेयावनो खालामसै नामा जों जायगाखौ एसे खाथियावनो नाथाय दा बेरायहैगोन जोङो जाखांनानै नोंथांमोननो देखायथारगोन वाटारफलखौ जों दुगैनायखौ स' गाइस नै दायो टाइम पास क्रिएसननि मेम्बारफोर दंजोबथारो बेयावहाय नैथिं बेदरखौ बानायनो नागिरबाय I'm director yo अजरायगासिनो दं दा स' गाइस नै दायो हांनाय सोलिगासिनो दङ प्रसेसा नै Five minutes later. So hey guys, जों दा मोनफैबाय नै वाटारफलावहाय नै बेनो हम लोग कुछ लगा दो बोलेगा इसके बारे में बहुत मजा आ रहा है हम लोग को अभी आ रहा है ना और आर्मास पे उसने वो उसी ने किया है इंटरेस्ट आ गया
जा मोजां guys oh my god मोजांसिन मोनलाय A few moments later. So guys, जोङो दायो दसे बेरायना फैबाय ओरैजाय दा न'आव थांफिननो नागिरबाय बैयावहाय दुगैनानै न'आव थांफिनसै दा So guys, माने जों दहाय नुलाङाखैमोन आरोना बेयावबो मोनसे वाटारफल दंबावो नै बेवहाय एसे फिसा ना बे बारा गिदिर नङा नोंथांमोना बे केमेराजों देखायनो आं नोंथांमोना नायनो हागोन बेयावनो वाटारफला जों दा बेखौ नुलाङाखैमोन आरोना दासो फैनानै नुलांदों माने ओमफ्राय बेयाव थांनो नामा सानदों जोङो So guys, जों बे मोनसे वाटारफलाव थांदिया आरोना एसे टाइमाबो शर्ट जाबाय मोनासिम दसथानि रावबो गैला नै मानसिफ्रानो गैला थांजोबथारबाय दायो जों सानैल' जाबाय आरो सानैया बैयाव थाबबावबायसो So guys, जायगाया मोजाङानो नोंथांमोना मालाबाफोर फैयोबा बेयाव फैनानै नायफैजागोन आरोना जायगाखौ माने मोजाङानो जायगाया ओरै मानसिफोर माने अन्थाइ गोजा आरोना माने My God आयु गालुदों बाला बेनि गास वाटारफला मोनफिनबाय बेयावनोमोन ना गासनि वाटारफला नोंथांमोननो मोजां देखायनो आं अन्थाइयाबो बिराद फिसा फिसा जाबाय दे मानसिफ्रा दै दांनानै गालाजोब्बायना माबा गोलैजानो बिराद गिथारनांगौ नै गासै सामबो गोजों जाफैनाय बे दैया A few moments later. So hey guys, जों दा दुगै लोबै रेडि जाजोब्बाय न'आव थांनो So जोंनि दिनैनि जायगा एक्सप्लर खालामनाया जोब्बाय So नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो भिडिअखौ शेयार आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेसिम दुगैगासिनो So okay, bye bye Hey, Bill, I'm in the mood for a switch up. I hit the function, hit the rose till I